सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण एबा PMAY जि न'नि एप्लाइखौ माबोरै खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिगोन। बे एप्लाइ खालामनाय प्रसेसा सिगां सोहोर एलेकानिखौल' अनलाइन खालामदोंमोन, नाथाय दाखालि 27 डिसेम्बर 2024 निफ्राय बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय जानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो गावबा गावनि मबाइलजोंनो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनि प्रसेसा बांद्राय गोरलैबो नंद्राया, जाय एसे टेकनिकेल गोरों बिथांमोनानो गोरलैयैनो बानायनो हागोन आरो जाय जेबो रोंथारा बिसोरो सोरबा गोरोंनो देखायनानै बानायहोबानो जाबाय। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं बेखौ मबाइलनि नैबे क्रोम ब्राउजारजों बानायगोन। बेखौ खेवना लाबाय आङो, ओमफ्राय नैबाव सार्च खालामसै। नै PM आवास योजना ग्रामीण बेयाव सेरना होबाय आङो। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होना होगोन। नै बे ओंखारबाय। ओमफ्राय नैबाव क्लिक खालायसै। PMAY नै बेनो ओंखारबाय। ओमफ्राय आंनि बायदि ओंखाराखैबा नैबे 3 डटआव थांनानै नैबे डेस्कटप साइटखौ अन खालामना लाबानो जाबाय। नै बेनो साइटआ, नै नायनानै लादो नोंथांमोना। बेबायदिनो नै गभर्नमेन्टनि साइटखा बियो, नै मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि। ओमफ्राय बाव फैनानै नैबेफोरनो न'फोरा। ओमफ्राय नैबाव नै आवास प्लास 2024 सार्भे बाव क्लिक खालायनोसै। नैबेनो गेवबाय नै। ओमफ्राय PDF माबानि नांगौबा नैबाव दङ, नैबाव फरायनो हागोन बेनि सोमोन्दै, बे सार्भेनि सोमोन्दै। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नङाबा नोंथांमोना बे साइटआव फैनानै नैबेखौ डाउनलड खालामनानै माबानो हागोन। नैबे मोनसे, ओमफ्राय नैबे मोनसे, मोननै PDF दंबाव। ओमफ्राय एप्लाइ खालामनाय प्रसेसा नैबावनो नै मोननै एप्स इनस्टल खालामनांगौ। नैबे आधार फेस RD बेखौबो बाव सेरनानै डाउनलड खालामना लादो। ओमफ्राय नैबेखौबो डाउनलड खालामना लादो। आंना नैबाव सेरबा डाइरेक्ट माबा प्ले स्ट'राव लानानै थांखागोन बियो, नै बे डाउनलड खालामनाय। ओमफ्राय नैबेबा प्ले स्ट'राव थांगोन बियो डाइरेक्टनो। नै आंना डाउनलड खालामखानाय, आंना डाउनलड जाखानाय, बिनिखायनो आं डाइरेक्ट अपेन खालामनानै दिन्थिनोसै। आं बेक फैफिनबाय। दानिया बे दहायनि इनस्टल खालामनाय एप्सखौ अपेन खालामनोसै। आरो बियो पर्ट्रेट मडसो, माने ओरै गोलावसो बियो, बिदि लेन्डस्केप नङा। बिनिखायनो आं दाना ओरै गोलावसो बानायनांसिगोनलाय। फै दाना खेवना लानोसै। नै दाना पर्ट्रेट मडखौ अन खालामबाय आङो। ओरै गोलाव जायो बियो। ओमफ्राय इनस्टल खालामखांनायनि उनावहाय एप्सआ नैबेनो आवास प्लास 2024। बै मोनसेखौ अपेन खालामनाङा, नैबेखौ अपेन खालामनांगौ। आधार फेस RD आ बे दा गावनो ओंखारखागोन बियो। नैबे एप्सखौसो अपेन खालामनांगौ। आं अपेन खालामबाय। नै फार्स्ट टाइमाव अपेन खालामबा बेबायदिनो ओंखारो। ओमफ्राय लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदो, माखौ मोजां मोनो। आं इंलिसावनो थाना होगोन। ओमफ्राय नैबे दानाव होनोसै। ओमफ्राय दाना पारमिसन बियो नै बेयाव अकेआव होनोसै आङो। ओमफ्राय एलाव डिभाइस लकेसन एलाव, ओमफ्राय फन कल बेखौबो एलाव होबाय। ओमफ्राय दाना नै एसिस्टेड सार्भे, ओमफ्राय मोनसे सेल्फ सार्भे। जों सेल्फ सार्भे खालामगोन, बेनिखायनो नैबे सेल्फआव होनोसै। ओमफ्राय दाना नैबे आधार नाम्बार होनोसै। आं आधार नाम्बारखौ फिलआप खालामखांबाय। ओमफ्राय दाना बिनि उनावहाय नैबेखौ अथेन्टिकेटआव होनोसै। दहायनि फेस RD आ गेवबाय। नै बेबायदि गोथां जानांगौ। ओमफ्राय मेगन मेख्रेबनांगौ ओरैहाय।
जाबाय नै ओमफ्राय हारसिं लडिं जाबाय बियो मेगन मोख्रेब नांगौ नै ओंखारबायबो डिटेल्सआ ओमफ्राय बेखौ डिटेल्स ओंखारखांनायनि उनाव नैबे अकेआव सेरनोसै आङो ओमफ्राय दाना फिन क्रिएट खालायनो थिनदों जे नाम्बारखौ नोंथाङा गोसोआव थायो माने बेबायदि अथेन्टिकेट खालायनांला होमबा फिन क्रिएट खालामबा ओंखायनो आं फिन क्रिएट खालायनोसै मोनब्रै डिजिटनि नोंथांमोना माखौ मोजां मोनो बेखौ बानायनानै लाबानो जाबाय आं बानायनोसै मोनब्रै डिजिटनि आं मोननैखौबो फिनखौ क्रिएट खालायबाय एकेनो गोजौआवहाय मोनब्रै फिन क्रिएट खालामबाय ओमफ्राय दाना नैबेयाव कनफार्म खालायफिनबाय दाना क्रिएट फिनाव सेरना होनोसै नै ओमफ्राय माबा बिदों मबाइलनि लक स्क्रिनखौ खेवना होनांगौ आं फिंगारप्रिन्ट होबाय दाना नैबेयाव स्टेट सेलेक्ट खालायनो थिनदों नै आसाम मोनसेल' ओंखारखाबाय जोंना माबा बे आधार कार्डनिफ्राय लाखाबाय बियो ओमफ्राय नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालायनोसै ओमफ्राय दाना ब्लकखौबो सेलेक्ट खालायनोसै दाना पन्चायतखौ सेलेक्ट खालायनोसै दाना गाहायाव भिलेजखौ सेलेक्ट खालायनोसै गासैबो सेलेक्ट खालायजोब्बाय नै दाना प्रसिडआव होनोसै नै सार्भे नट एलाउ इन योर स्टेट डिस्ट्रिक्ट जोंनि आसामाव दासिमबो जायाखैनो बियो न' एप्लाइ खालायनाया बे न'नि एप्लाइ खालायनाया जोंनि आसामाव दासिमबो जायाखैनो जेब्ला जागोन अब्ला आं भिडिअ लानानै फैगोन दाबो जाथ'वाखै उनाव जानो हागौ बियो जेब्ला जागोन आं अब्ला भिडिअखौ लाना फैगोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ